जेरावखि थाया मानो नोङो फिसाखौ साननानै आंखौ गोसोखांनानै फैफिन आं मा मावना जागोन बिसोरो 3 बोसोरानो जाबाय मोजां मोनलायनाय आंनि सिगाङाव बिसोरो मोजां मोनलाया होनना समायखेरा लायो ओमफ्राय आङो एसे बुंब्लानो बुलायलायनाय जायो आंखौ बुयो जोयो खुलुमबाय नोंथांमोनखौ गासिखौबो आं चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय थ' लोगोफोर आं बे भिडिअखौ सिगाङावनो आपल'ड होनाय जाखादोंमोन थेवब्लाबो आदा रिटन खाख्लारिया बेनि सायाव माखासे बाथ्रा बुंदों आरो बोसोन होदों थ' आदा रिटन खाख्लारिया मा बुंदों नोंथांमोना खोनासंनानै नायग्रोदो बुजिदोंना बिमाफोर बिनि मेगनाव जे बेसे दुखुनि मोदै गदों दिनै जाय हौवाया नागारनानै थांबाय गावनि असे हिनजावखौ बबे रायजोआव नोंलाय मोजां संसार मोनजाहैगोन होननानै सिमां सुजुनानै खारलांखो बबे रायजोआव नों थांनानै खैदिनखो सुखु गोजोन संसार मोनजाहैगोन होननानै नों थांखो दिनै गावनि गथ' गोरलैखौ गावनि हिनजावखौ गावनि न'खरखौ नों फेरलेबसेबो सानाखै नोंनि जिबनावबो बेबायदिनो जुदि समस्या फैयोब्ला नोंनि जिबनावबो बेबायदि स्र' हायै फोजोबनो हायै दुखुआ जुदि सानसे फैयोब्ला नों गाबै गाबै सानसे बे हिनजावनि गुदियावनो नोङो गंग्लाय फैफिननांगोन दिनै नोङो मा साननानै मा सिमांजों गावनि एथबां उन्दै गथ'खौहाय गारना थांनो हाखो नोङो दिनै इसोरनि होनाय दानफोरखौ नेवसिदों बेवहाय नोङो सानसे जेब्ला साजाखौ मोनगोन अब्लासो नोङो बुजिगोन दिनै हिनजाव माहारि जानानै दिनै बियो बेसेदि गाबदों मा जाय हिनजावा बै हौवाजों खारफादों बे एसेबो सानासै नामा एसेबो बुजियासै नामा जाय हिनजावा खारफालांबाय बै हौवाजों नोंनि जिबनावबो माब्लाबा बेबायदिनो एखे दुखुआ फैयोब्ला आरो आं बुंदों सानसे फैखागोन फैगोन नोंसोरनि जिबनावबो बेबायदि दुखुआ सानसे फैगोन अब्लासो बुजिगोन नोंसोरो बै समावहाय नोंसोरनि न'खराव नोंसोर सानैजों बेसेबां गोबाव सान्थियै संसार जायो रायजो राजाया नोंसोरखौ नुगोन गोसोआव ला नोंसोरो गोसोआव ला